दा जों मिटिंखौ मोनफैथारसिगोन। मिटिंआ बारा गोजान गैला। 2 मिनिट 20 सेकेन्ड जाबाय नालाय। आं जायगायाव मोनफैबायानो। गोबां मानसिफोरा लैहोर लैहोर फैदों। माथो मोजां माबाखौ पिकचारखौ। मिटिंआव जायगायाव मोनफैथारसिगोन जों। सिमलबो खोनथियालै ओरैबो ना साइसनि नेग्राफोर दोनदों। बेयाव फिथाबो फाननाय जादों गोबां। मिटिंखौ मोनफैबाय। गोबां मानसिफोरानो लैहोर लैहोर मोसाबाय दं। मानसि दिनै गोबां दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि उदांस्रिनि थाखाय गुबुन हारिनिफ्राय जोंनि हारिमुआ देरसिनै बर' हारिखौ बोखारनो हानाय नङा। NDP बर' हारिखौ उदांस्रि जोंनि हारिनि सोमोन्दै बुङाब्ला एसेबाबो जोङो मिन्थिहर उननिफ्राय उसुबिदा नुगासिनो। न'खर संसार जागासिनो दं, नाथाय जों दिनै जोंनि मोनथायखौ जों मोनाखै। फ्राय 5 बोसोर जाबाय जोंनि हारिया दिनै मानो जों दिनै नेसनेल हाइवेखौ जोबथेनो गोनां जादों? बेसेबांबा दिनै जोंनि मावफारि दिनै जोङो सोरखौबा थांलाय फैलाय जानायाव थांलाय फैलाय जानाय सुबुंफोरखौनो केन्सेल होनो ताकिद खालामनो जोङो नुथ'नाय जायाखै।
दिनै सोमावसारबाय थागोन जांख्रिखांबाय थागोन बेयाव खोथा गैया सोरबा हौवा हिनजावनि बेयाव खोथा गैया सोरबा उन्दै गेदेरनि बेयाव खोथा गैया सोरबा दैदेनगिरिनि सोरबा गासैबो जों जालांबाय दिनै मेघालया खान्थि अरुणाचल खान्थि दिनै तेलेंगानाया खान्थि जों दिनै होनानै होबाय दं दिनै सावरायगोन खोमा गाबोन सावरायगोन खोमा गाबोन लिरगोन खोमा बेबायदि बुंनानै थाबाय थायोब्ला बेबायदि दिनै सारफोरनि हाया दिनै एसे गाबोन एसे मालायजों अनाचार रायलायाखैमोन जोङो दिनै बर' रायजो गेरेमसा बर' माहारि नांगौ दिनै खोमा बेबायदि दुनिया खालामनायनि सम गैया दिनै जेसेबांखि जोंनि हेंथायै बर'फोरा जांख्रिखां बेखौ जोंनि गेजेराव जों बयबो फोथायनाय थानांगौ दिनै भारत संबिजिरा बयबो अननानै जिरायदो आङो बे समाव मेथाइ खननो थाखाय खावलायनो सानदों